lontong juga dipilihkan lontong ordanju. Khwnaywbla लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन मानोना दिनैहाय जोंनि गामियाव मोनसे बाननायनि प्रग्राम दं बे प्रग्रामाव आं थांनो ओंखारगासिनो दं मानि बाननायनि प्रग्राम मा प्रग्राम बेलाय भिडिअखौ ससे नायबानो मोनगोन बर'फोरनाव मोनसे हुदा दं लोगोफोर बाननाय बिबान माबा मोनसे प्रग्राम जायोबा गामि हलैनो बाननानै होलायनानै हेफाजाब होलायो थिग बेबायदिनो जोंनि गामियावबो नै ना बर'नि बर' आरो बिटिआरनि सिङावनो थानाय बर'फोरनि सेन्टिमेन्टआ खम नङा लोगोफोर गासिबो खरसाफोरखौ मा नांगौ जौ बेदर नांगौ गासिबो बानलायनाय हुदाया जोंनि गामियावबो दं थिग बेबायदिनो दिनैहाय नुनो मोनगोन सोर मा बानो सोरबा दाउ बानो सोरबा अमा बानो सोरबा दाउ बेदर अमा बेदर सोरबा जौ सोरबा माइरं दैरं सोरबा सिनि साहा बेफोरबायदि गासैखौबो बानलायगोन आरो बिनि उनाव जानो गोनां हाबाफारिफ्रा बे बानलायनायजोंनो जाफुंसार जानो हागौ हाबा गिदिरानो जाथों गामिनि बानलायनायजों बे जाफुंसार जायो आरो थिग बेबायदिनो आङो सोरनि हाबा बेखौ नोंथाङानो बुजिनानै मोनगोन नोंथाङा ससेल' नायजोबलांबाय थादो दे बिदिब्ला हिन्जाव लायनाय हिन्जाव हरनायनि प्रग्राम मा बाननाय बिबान बाननायनि प्रग्राम अके बिदिबा आं बुंलांनोसै माखासे बाथ्राफ्रा जाहैबाय बबेनि हिन्जावखौ लायगोन बिटिआरनिनो दा बिटिआरनि बायजोनिखौ लायनो मानोना बुंनाय दं बिटिआरनि बायजोनि मानसिफोरनावसो बर'नि मा होनो बर'नि सेन्टिमेन्टआ बांसिन दं नाथाय बिटिआरनि सिङाव थानाय बर' मानसिफोरनि सेन्टिमेन्टआ एसे खम बबेनिखौ लायनो बिटिआरनि बायजोनिखौ ना बिटिआरनिखौ लायनो बुंखासिगोन र' बिदिबा बुंनि सोरनि हिन्जाव बेलाय माबायदि हिन्जाव थाइलेण्ड प्रडाक्ट प्रडाक्ट मा जामारगोन जाखो रावनिबो दाहोना नङा गावनो आरजिनानै जायो मा जाखो बेलाय ब्लेक कब्रा आरो थाइलेण्ड प्रडाक्ट सानदों नामा नोंथाङा नङा बिब्दि नङा रावनो गाव रां आरजिनोसो एखमबा थाइलेण्ड प्रडाक्ट जानांगौ जायो मानोना रावनिबो दाहोना नङा सरकारनिबो दाहोना नङा एखमबा हलि मुलिबो जानो हागौ बेनिखायनो नोंथाङा बुजिखाबाय जानो हागौ हिन्जावखौ गोजाननिखौनो लाया गासैनिखौनो लायगोन मोजां हिन्जावखौनो लायनोसै दा मा बानलायो बेखौ देखायनोसै सोरनि हिन्जाव जामारखो जायखिया बानखांनानै दा मोजाङै खोनासंलांदो सोरनि बान अल दा बेस्ट बिदिबा थेंक इउ फर वाचिं फैगौ भिडिअ नोंथांमोननो देखायजोबनो थाखाय आखायाव लादो नोंथांमोनहा हाबाखौ जानोखौ रेडि जाखादो मानोना हाबायाव गोबां आलासिफोर लेंहरनाय जादों जेरै गिदिर इउटुबारफोरखौबो Yang kami.
रिसेपसन खालामनायाव सोरनिबा मामाजों फुस्लायनाय मामाजों मोजां बुंनायजों फैदों ना माजों फैदों गामिनिखौ सिनायला